दिनै फुजा एसे हैनो होननानै ओंखारलायबाय लोगोफोर न'आव बावखांनानै नै दा थांनो समाव एसे खुलुमनानै थांनोसै होननानै बाथौ गुदियाव खुलुमहरबाय दा थांहोलांथारनोसै ना लोगोफोर थ' खुलुमबाय आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव थ' दिनै नै जोङो मोनसे जायगायाव माने मोनसे मन्दिरावहै थानसालियावहै माने फुजा एसे लांनो नागिरदों आरोना दायो नै आं दरजाखौ मारिबाय लोगोफोर थ' जों बबे मन्दिराव बा बबे थानसालियाव फुजाखौ लांनो नागिरदों थ' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' थांनि लोगोफोर नायलांबाय थादो गासैबो थालिर थाइखा गाजि बुट दिकियावनो जमा सोनानै लाखाबाय आरामसे साफा सुफा खालामनानै नारेंखलखौबो मोजांनो कटलायखाना लाबाय आरो लानानै दायो नै सोजोब्बाय थ' जों थांनि लोगोफोर थ' एसे बोथोरा थान्दाब्लाबो खामानि मावनायजों एसे गोलोमबाय आरोना थेवबो मोजाङैनो दङ बोथोरा दिनै एसे गुसु बिथिं बिहाव दङ ओमफ्राय नै बिथिं आइ दङ लोगोसे आंनि फिसाला आंना बोराया पाइलटआ सलायदों थ' जों बयबो दा साबाजों ज'नो माने थानसालियाव खुलुमनो थांसिगोन आरो एसे लामानि भिउफोरखौ दिन्थिलांनोसै लोगोफोर नायलांबाय थादो आरामसे फुंनि टाइम बार लो गोजोननो साहा बागान गेजेर गेजेर नै थांगासिनो इसोर मोननो थाखाय होदावरि सावरि लोगोफोर नै आराम लामानि भिउफोरखौ नायलांदो जा बिफां लाइफां आरामथार कालाइगाव टाउन मोनबाय लोगोफोर बेयो जाबाय कालाइगाव टाउन नायबानो जाबाय नोंथांमोना कालाइगाव सोरबाफोर नुवाखैब्ला बे जाबाय थेलेबलेब फिसा टाउन कालाइगाव टाउन गेजेर गेजेर थांगासिनो दङ जोङो नायदो आरामसे माने टाउन गेजेर गेजेर सालायलागासिनो दं पाइलटआ जों थांगासिनो दं आरो सिद्धा टंला थांजायो थाङो ओमफ्राय जोङो नैबे लेफ्ट साइडथिं हाबनोसै जों थांनाया बे साइडआव थांगोन आरोना बेनि थाखाय आरामसे थांबाय थाबाय थानोसै बाब मा थांबाय थानोसैनो थांबाय थासिगोन आरोना नै माइ दुब्लि गेजेर गेजेर बिराद मोजां जादों माइआ सोमखोर सोमखोर जाबाय बबावबाथ' एकदम रानसावजोब्बाय नाथाय बिथिं बिराद दै दङ आरोना माइ दुब्लिया लोगोफोर बिराद मोजां ओमफ्राय नै जों जा जायगायाव फैदों फाइनेलि जों मोनफैबाय लोगोफोर थ' नायदो गारिनिफ्राय माल माथा बरननानै बयबो आखाइयाव मोनसे मोनसे माबा लानानै फैनांगौ जादों थफ्ला लानानै थ' नायदो जों मोनफैबाय फाइनेलि बेनो जाबाय लोगोफोर हिरिम्बा बाथौ थानसालि जों बे हिरिम्बा बाथौ थानसालियावनो फैदों थ' नोंथांमोना माने थानसालिसिम नोंथांमोनखौबो लांफागोन नायदो आरामसे बे जाबाय हिरिम्बा बाथौ थानसालि सोरबाफोर फैयाखैब्ला फैजागोन बिराद मोजां ब्लां ब्लां जायगाफ्रा स्रां स्रां आंना बिहावा एबारसो फार्स्ट फैदों फार्स्ट टाइम थ' नै आगान होबाय बिहावाबो मन्दिराव बे जाबाय फार्स्ट गेट लोगोफोर बेयो फार्स्ट गेट बियानिखौ फै होननानै लेंदों मालाय बियाया फार्स्ट गेट बियाया फार्स्ट टाइम होननानै बुंदों आरो बियानिया बियानिनि सिगाङाव बियाया बुंदों आरो आं फार्स्ट टाइम बियानिया बोरो आंनो लामा खोन्था होननानै मालाय बेलायनि मबा गेटनिफ्राय मन्दिरसिम एसे थाबायनांगौ आरोना लोगोफोर दायो नै जोङो मन्दिरनि गेटआव हाबबाय बेनिफ्राय नै बियानिया मालाय बियाइखौ लामा खोन्थालांबाय आगोल आगोल होरलां होरथां थाबायनानै अरन मोनाबो फैदों ज'नो जोङो न'निजों हाबनोसै मन्दिर सिङाव नै जों हाबबाय मन्दिराव मानसि दं मन्दिरावबो मानसि जासारदों मन्दिर सिङाव गुसु आराम मोनदों लोगोफोर मालाय बावनाया बावदों बावखांना थांनाया थांदों
बेबायदिनो आरो थांलाय फैनाय मन्दिराव दर्शन खालामलाय थांलाय आरो सोरबा गोदान फैलाय थिग बेबायदिनो जोंनि गोदानै फैदों बेनिफ्राय बुंदों भिथोराव एसे भिर जादो बेवहायनो एसे जिरायदो जिरायनानै जुगार खालामनानै ला होननायखाय नै जों दा बेवहाय जिरायबाय आरोना जिरायनानै बेयावनो आरामसे जुगारफोरखौ खालामनानै लानोसै माने मा बुङो जोंनो बेवहाय थोरसि होफैबाय फुल प्रसादफोरखौ आरामसे रेडि खालामनानै साजायनानै लानानै थोरसि सायाव जों लाइजौ बनानै आरामसे साजायनानै लाबाय आरो जोंनि लांनाय फल मुल फिथाइ सामथाइफोरखौ लोगोफोर नायदो बरियासे साजायनानै लाबाय बिहावा खला खुन्दुंखौ आरामसे सायै सायै आंनो होदो आं बिबारफोरखौबो ज' होखानानै लानोसै होननानै बिबारफोरखौ होदों ओमफ्राय खुलुमनोबो एसे दोनथाबाय आरो बिहावा माबा बुंदों बेखौनो मिनिदो जों मोजां मोनदोंनो फार्स्ट फैनायखाय मन्दिराव साजाय आजाय नै लानानै हाबनोसै बावनो थाखाय आरामसे ज'नो खुलुमखानोसै सासेयाबो हाबनो हाग'वाखै गोरलां होथां सिरि गाखोनायावनो प्रब्लेम हान्थु सानाय बेमार दं आरामसे नै दिउरिया जोंखौ रायसनना होबाय जों दायो खुलुमनोसै लोगोफोर मन्दिर सिङाव मोजां नाङो आरो मन्दिरफोराव बेबायदि फुजा होफैनो मोनबा बिनि उनाव जों मन्दिर सिङाव होखांनानै नै दायो बिमा फिसा बिफा बाहेरायावबो सिजौ दङ नालाय बाथौ दावथु बिखा हेबनानै दोननाय सिजौ दंफांनि सेराव सिजौ गुदियाव जों बिमा फिसा बिफा खुलुमफैबाय आरो आरामनो बिबार बारसे बारसे बावबाय धुप सावनानै खुलुमखांबाय लोगोफोर उथिग' हाया भगबान अबस्था गैखाला आरो जों खुलुमखांनानै बाहेरायाव फैबाय बाहेरनि माने भिउखौबो एसे दिन्थिनोसै होननानै आङो बे नै मन्दिर सेर सेर जिं जिं मा मन्दिरनि भिउफोरखौ एसे खोन्थादो आरोना लोगोफोर थांनायफोराथ' मिथिखायोनो आरो जायफ्रा हिरिम्बा मन्दिराव थाङाखै बेवहाय बिथांमोननि थाखायसो एसे बाहेरनि भिउखौ खोन्थाना होनोसै होननानै आङो एसे दिन्थिनाय जाबाय लोगोफोर एसे सान्दुं दुंबाय दे गरम जाबाय दायो नैबेयो जाबाय गोथैसो बावनाय जायगा जोंना बर' हारिया गोथैसो बावनाय नियम दंखायो नालाय थैयोब्ला गोसोखांनानै माने गोथैसो बावो नङा होमबा थ' बे गोथैसो बावनायनि मोनसे नेरसोन गालांदों थ' बेखौनो बेवहाय माने नेरसोन हिसाबै दोनदों बयबो नायनो हायो थ' बे माने बाथौ थानसालिनि नै हिरिम्बा मन्दिरनि बा थानसालिनि भिउफोरा ओरैबायदि मोजां लोगोफोर सान्दुं गोसाब्लाबो थानो हायो जिरायनो हायो आरामसे आरोना जों मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय थ' दायो ओंखारबोनानै जोङो गारि दोननाय जायगायाव न'निफ्रायनो साहा बानायना लांखानाय लानाय जों साहा लोंदों बुट जादों नै ओमफ्राय बिमाया बिथिं आरामसे फैनानै मोजां नांबाय होनना बुंदों आरो बिहावा फैगासिनो दङ जों फैनानै साहा लोंफैग्रोबाय बिनिफ्राय